जोंनि फरेस्ट एरियायाव जेना रनजित बसुमतारिया सिन्थाधारा खालामनानै फरेस्टनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ रायजो राजाफोरनि थाखाय सिन्था खालामनानै दिनै हानि पाट्टाखौ मोननायजों लोगोसे बयबो रायजो राजाफ्रा हयथ' गोजोननाय फैबाय आरो संसार जानायाव शान्ति फैबाय। आं बिफाव दं जोङो दा इउपिपिएलनिफ्राय मोनबाय। धन्यबाद होयो, जों गोबाव समसिम बे हानि थाखाय जुजिबोदोंमोन। दा जोङो अनेक पार्टियानो सेस्था खालामदोंमोन, मोननो थाङाखैमोन। दा जोङो निस्सय इउपिपिएलनि दिनाव जोङो हानि लेखाखौ जोङो मोनबाय, जोबोद गोजोननायबो मोनबाय। जों हायाखै, बिसोर हायाखै, बिपिएफनि दिनावबो हायाखै। दा जोङो इउपिपिएलनि दिनाव जों मोनबाय। धन्यबाद होयो, जों गोबाव समसिम बे हानि थाखाय जुजिबोदोंमोन। दा जोङो अनेक पार्टियानो सेस्था खालामदोंमोन, मोननो थाङाखैमोन। दा जोङो निस्सय इउपिपिएलनि दिनाव जोङो हानि लेखाखौ जोङो मोनबाय, जोबोद गोजोननायबो मोनबाय। जों आरो निस्सय बे हानि लेखाखौ लानानै जोंनि जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों आरो संसार जानायावबो गोजोननाय फैबाय। आं बिफाव दं, दाबो दं। जोङो दा इउपिपिएलनिफ्राय मोनबाय। सोरखौ हेफाजाब होगोन बे बाराव? दा नायनोसै, जोङो सिन्थाधारा खालामनानै मोनग्रा साफ्रोमबो जोङो सिन्थाधारा खालामनानै सोरखौ मदद होयो। जों हायाखै, बिसोर हायाखै, बिपिएफनि दिनावबो हायाखै। दा जोङो इउपिपिएलनि दिनाव जों मोनबाय। बहुद धन्यबाद। आरो जों निस्सय बे बिसायख'थियावहाय जोङो सोरखौ मदद होनांगौ, जों बयबो रायजो राजाजों सानलायनानै जों मदद होगोन। धन्यबाद होनांगोन, जिहेथु प्रमद बर' दैदेननाय बिटिआरआवहाय जोङो जोबोद बिनि खस्थ' खालामनाय रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ बियो सिन्थाधारा खालामदों। आरो जोंनि फरेस्ट एरियायाव जेना रनजित बसुमतारिया सिन्थाधारा खालामनानै फरेस्टनि जेसेबांनाखि रायजो राजाफोर दङ रायजो राजाफोरनि थाखाय सिन्था खालामनानै दिनै हानि पाट्टाखौ मोननायजों लोगोसे बयबो रायजो राजाफ्रा हयथ' गोजोननाय फैबाय आरो संसार जानायाव शान्ति फैबाय होननानै आं